दिनै 50 दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान आरो बे 50 दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सानखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव दिनै मेहेरगोनाङै हाबाफारिखौ खुंफुंदों। दा दिनै बे फुंबिलिनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनायजों लोगोसे बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोङो जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो धोरोम, मोनफ्रोमबो आफाद, एनडिएफबि, इउबिपिअ, बर' बिमा गौथुम, बायदि बायदि गौथुमफोरखौ लानानै दिनै जोङो ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ लानानै मेलेमजिबि सावरायमेल, गेवलां सावरायमेल मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि जि गायसन सान, बे गायसन साननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनि सिगां बर' हारिनि थामोनथा रैखाथिया जि मोनसे अबस्थायाव दङमोन, दा बै अबस्थानि गेजेरजों बर' हारिया दिनै बेबायदि थासारियाव हयथ' फैनाय नङामोन जुदिसो बै समनि जोंनि मेलेमजिबि सान्थौगिरिफोरा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि बे 15 फेब्रुवारि 1967 मायथाइयाव जुदि गायसनामोनब्ला। दा बेनिखायनो आङो बै समनि गायसनगिरि मानगोनां मेलेमजिबि आरो गायसनगिरि आफादगिरि मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी आरो जांख्रिथायारि खनकेश्वर नार्जारी गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जाना साबायखर बावदों। बिथांमोननि गोख्रों दैदेननायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंना फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम, सोलोंथाइनिफ्राय लानानै राजखान्थि बिथिंसिम दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों। आरो बेबायदिनो थाखो थाखो खोन्दो खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय बेयो जाबोदों। आरो बै समनि जि थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिएलटिनि जोनोम जादों। बिएलटिजों लोगोसे एनडिएफबि बै समनि बिएसएफ बिनि जोनोम जादों। आरो बिनि मोनसेल' थांखियानो जाहैबाय दुलाराय बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानाय आरो बे बुहुमाव बर' हारिनि थामोनथा रैखाथि, राव, हारिमु, थुनलाइ बेखौ फोथांनानै लाखिनाय। दा बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 59 बोसोर आगान सुरफैनायनि जि जारनि, जि हान्थिनाय लामा, बेयाव गोबां खैदां खैफोद, गोबां नासयनाय, गोबां सोंखारि जानाय, गोबां नेवसिजानाय हयथ' जोङो खालामजाबोदों। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि साफ्रोमबो रावबो बेखौ सौसिजोबनानै दिनै बे थासारियाव लाबोदों। दा बेखायनो गासै बर' माहारिखौ आङो बुंनो सानदों जे बेबायदि माहारि गोथार आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे मोनसे बर' हारिनि थांखि बिथांखिखौ मावफुंनांगौनि थाखाय दाफुंदों, बेखौ जाहाथे मावबोदों आरो दाबो मावदों आरो इयुनावबो मावलांनो हानांगौनि थाखाय गासै बर' माहारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद आरो हेफाजाब होलांबाय थानो थाखाय आङो खावलायबाय। आरो दिनैनि बे 50थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन साननि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिङाव, सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर लाखिनानै, आबाद बिथिंखौ नोजोर लाखिनानै, समाजारि बिथिंखौ नोजोर लाखिनानै, राजखान्थि बिथिंखौ नोजोर लाखिनानै, रांखान्थि बिथिंखौ नोजोर लाखिनानै आरो जों लाइमोनफोरनि थासारिखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो आगानाव रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावलांनो थाखाय अरायसम समायखिरा लादों आरो बे हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारा।